सिनेमा हल बानायनायनि हाबाफारिखौ जोङो जागायजेनबाय। गिबि खेबाव जोङो गंबा सिनेमा हलखौ बानायनो थाखाय बिथांखि लानाय जाहैबाय। मानो होनना बुङोब्ला जोंनि हारिमुखौ लानानै बावैसो सिगां थाइलेण्डसिम हारिमु दिन्थिफुंनायखौ जोंनि मोसाखावरि बिथांमोना दिन्थिनानै फैबाय आरो बिनि उनाव दा नै सिनेमानि थाखाय जोंहा सिनेमा हल बानायनायनि हाबाफारिखौ जोङो जागायजेनबाय। गिबि खेबाव जोङो गंबा सिनेमा हलखौ बानायनो थाखाय बिथांखि लानाय जाहैबाय। दा बेबायदिनो माखासे बिथिंखौ जोङो जौगाहोनो नागिरदों आरो हारिमु आफाद लोगोसे बर' सिने आर्टिस्ट एस'सिएसन बिथांमोनखौबो जोङो बिथांमोना गाव गाव लेभेलनि अर्गेनाइजेसननि लेभेलाव हारिमुखौ डेभेलप खालामनो थाखाय जौगाहोनो थाखाय माबायदि पलिसि सरकारखौ लाजानो लुबैयो जों बिथांमोनखौ बे पलिसिखौ जोंनिसिम साबमिट खालामनो थाखाय बा जोंनिसिम गथायनो थाखाय जोङो खावलायदों आरो बिथांमोननि पलिसिखौ जोङो नायनानै सरकारा आजावथावथाव माखासे हाबाफारिखौ जोङो आजावनानै जोंनि हारिमु बिथिंखौ जों जौगाहोनो सरकारा अरायसम थियारि। हारिमु बेनो ISPL थांनाय बोसोराव जादोंमोन, नाथाय देग्लाय जोङो काउन्सिलफ्रा माखासे सोरबा इलेक्सन सोरबा गुबुन गुबुन खामानि थानायलाय बाहागो लानो हाजोबिलाय बिथांमोना खावलायबाय आरो खावलायनाय लेखा जोङो ISPLखौ जानुवारिसिम खुंनो जोङो थि खालामनाय जाबाय आरो मोनफ्रोमबो समस्तियाव जोङो बिर सिलागां बसुमतारिनि मुङाव स्टेडियाम जों गायसननो नागिरदों, बेखौबो जोङो थांखि लाबाय। स्पर्ट्स एकाडेमि जों थाबैनो जों खुलिगोन, बेखौबो जोङो थांखि लाबाय। बेनि उनाव स्पर्ट्स डेभेलपमेन्ट पलिसि फैनाय लोगो लोगो फुटबलल' नङा, बड'लेण्ड ओनसोलाव जेसेबांखिनि गेलेनाया सोलियो एबा अलिम्पिक एस'सिएसन बा भारतनि गुबुन गुबुन रेकगनाइज अर्गेनाइजेसन बा एजेन्सिफोरजों जेसेबांखिनि गेमा अर्गेनाइज जानाय बा रेकगनाइज जानाय बे गेमफोरखौ जोङो डेभेलप खालामनो हागोन आरो हारिमुनि बिथिङावबो आसाम सरकारनिफ्राय जोंनो मोनसे खावलायनानै दोनबाय। थांनाय बोसोराव बिहु मोसानायखौ गिनिस बुक अफ वर्ल्ड रेकर्डआव गायसननो थाखाय हाबाय आरो देग्लाय बागुरुम्बा जोंनि मोसानाय मोनसे बर'नि माहारियारि मोसानाय होनना जोङो बुंनांगोन, बेखौबो गिनिस बुक अफ वर्ल्ड रेकर्डआव दैखांनो थाखाय आसाम सरकारा जोंखौ खावलायनानै दोनदों आरो बेनि थाखाय जोङो जिखिनि प्रिलिमिनारि खामानि मावनांगौ बे खामानि मावनायखौ जोङो जागायबाय आरो बेयो बैसागो दाननि गेजेरावनो जानायनि सम्भावनाया दङ। सना रुफा आरो हिरानि जुवेलारि गाननो मोजां मोनग्रा सुबुंफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। दासान्दि फुजा बोथोरखाय खम बेसेनाव फानगासिनो MSCB जुवेलार्सआव सना रुफा आरो हिरानि समायना रमायना जोंख्लाबनाय जुवेलारिज। MSCB जुवेलार्सआव मोननो हागोन राजकोट जुवेलारि, कास्टिं जुवेलारि, कलकाता जुवेलारि, मेसिनजों बानायनाय जुवेलारि आरो आखाइजों बानायनाय जुवेलारि। लोगोसेनो हाबा हुखायाव गाननो थाखाय सना आरो हिरानि समायना जुवेलारिसफोरखौबो मोननो हागोन। MSCB जुवेलार्सआनो दं क'क्राझार सहरजों नांजाबनाय क'क्राझार रेल गेटनि साखाथि वार्ड नं 5 बिबेकानन्द पथआव। MSCB जुवेलार्सजों थोंजोङै जगाजग खालामनोबो हागोन 9954273079 जानबुं अनजिमायाव।